हेलौ रायजो राजाफोर, दिनैनि कन्टेन्टआनो जाबाय दिनै गोदान बोसोर फैगासिनो, हेपि निउ इयार। दा रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे सुंद' दिनै कन्टेन्ट लानानै फैनो नागिरदों आङो निउ इयारनि सोमोन्दै। दा बाथ्राया जाहैबाय फैगोन समबाराव जोंहा जानुवारिनि 1 तारिख जागोन, बावलानोसै। दा बिनि गेजेर गेजेर दिनै बयनिसिमबो दिनै आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जानो हागौ, जेनेबा रायजो राजा जानानै जाहाथे आंगो बर' फिसा होननानै जाहाथे निमाहा होयो। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ, जेनेबा अबेबा साइडजों एफेक्टबो जाहैनो हागौ। दा सिगां आं बुंनो नागिरदों जाहाथे गोबां जानुवारिफ्राव अबेबा जायगायाव पिकनिक स्पट जायो, अबेबा जायगायाव बिदिनो जायो। जेनेबा जोंनि बर'नि गेजेराव दिनै सेंग्रायानो होन बोरायानो होन सेंग्रायानो होन हयथ'बा सिख्लायानो होन जाहाथे पिकनिक स्पटफ्राव थांनानै जेनेबा मोजाङै मोजां दिनै जानानै फै। दा लोंनाय जानायाव गावनि अभार लोंनाङा, जाहाथे थांनायाव मोजाङै मोजां थांनानै फैफिननाय समाव जाहाथे जौ जेनेबा बांद्राय लोंनानै जेनेबा गारि एक्सिडेन्टफोर दाजाथों, जेनेबा मोजाङै मोजां न' फारसे बयबो सौफैजोबथों। बे आरो गुबुन बोसोराव दिनै बर'नि गेजेराव गोबां दिनै ससियेल मिडियायाव दिनै नुजाबाय थायो, जेनेबा उमुक जायगायाव जेनेबा बिदिनो पिकनिक स्पटआव बिदिनो खाना जाहैनाय पार्टि जाहैनानै फैनाय समाव जेनेबा गारिफ्राव एक्सिडेन्ट जानाय, हयथ'बा सोरबा आघात जानानै थानाय, बिदि हस्पिटालाव बुहुत एडमिट जानायबो नुयो, हस्पिटालाव ट्रिटमेन्टफोर जानायफोरबो नुयो। जाहाथे बर'नि गेजेराव बिदि दाजाथों, जेनेबा गुबुन जाथिफोरबायदि एसे स्ट्रं जेनेबा एडभान्स जोंनि बर'आबो जानांसिगौ। जेनेबा दा जोंनि बर'नि गेजेराव सिगांनिख्रुइ एसेबाबो जेनेबा सोलायनाया फैनांगौ। जेनेबा जों बर'आबो गुबुनफोरबायदि जेनेबा स्ट्रंलि जानो हानाय जानांगौ आरो। मानो होनबा जोंनि बर'आ दिनै बुंनो थाङोबा जौफोरजोंनो बहुद नांथाबनानै थायो। बे नंगौ, गोदोनिफ्रायनो जेनेबा सोरबाया जौ मावनानै जाबोयो, सोरबाया मानानै जाबोयो, बिदिनो सोरबा न'खर खुंदों, बे अरायबो सैथो। नाथाय हेपि निउ इयार होननानै गोदान बोसोर होननानै बिदि लोंजा जाला खालामनाङा। जोंनि इण्डियानावनो मोनफ्रोमबो स्टेटआव बोसोर गोदाननि जायो, हय हालुवायानो होन, हय बिजनेसआनो होन, हय साख्रियालानो होन। दा बिनि गेजेराव गावबा गाव जेनेबा स्ट्रंलि दिनै जेनेबा पार्टिखौ जानानै फै, जेनेबा गारि एक्सिडेन्ट जानाङा, हयथ'बा आघात जानाङा। आं बे फंनैसो बाथ्राखौनो आं रायजो राजाफोरनाव दिनै शेयार खालामनो सानदों। मानो होनबा बहुद जायगायावनो जों ससियेल मिडियायाव नुयो, अन्य बोसोराव दिनै उमुक जायगायाव ओरैबायदि पार्टि जानानै मोनायाव फैनानै गारि एक्सिडेन्ट जादोंनो, उमुक जायगायाव ओरैबायदि जादोंनो। दा ससियेल मिडियायाव जों बहुद नुबाय थायो गोदान बोसोरनि थाखाय। बे आरो दाथ' 2024 फैनोसै, दा समबारावनो गोग्लैयो। दिनै सुक्रुबार, मथा मथि सानथामसोल'सै गोदान बोसोर फैनो। बे आरो मथा मथि जायफोर बिथांमोना पिकनिक स्पट हयथ'बा गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो खाना जाहैयो, पार्टि जाहैयो। खाना जाहैनाया जाहैथों, बेलाय गाव गावनि बित्ति, फैसा थांनाय। नाथाय लोंनांगौ जानांगौनि जानानै जाहाथे फैनायाव जेनेबा गारि गुरि एक्सिडेन्ट दा जाबोथों, मोजाङै मोजां न'आव सौफैथों। आं बेखौसो रायजो राजाफोरनि सिगाङाव मेसेज होनो थांदों आरो। जेनेबा गुबुनफोर जाथि बायदि जाहाथे जोंनि बर'आ खैफोदाव गोग्लैया, गाव गावखौनो एसे सांग्रां लाखियो। आं बेखिनिखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव आंगोनि बर' फिसाफोर साननानै जेनेबा आं बेखिनिखौनो मेसेज होबाय। जेनेबा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जानो हागौ, जेनेबा आंगोनि बर' फिसा साननानै जाहाथे निमाहा होलायो। जेनेबा जों बर'आ गुबुनफोर जाथि बायदि जेनेबा खौसे जानांगौ। नों दा नागार आं दा नागार, जेनेबा हिंसा हिंसिजों माब्लाबाबो जों बर'आ खौसे जानो हाया।
दा जों बर'आ बहुद हिंसा हिंसियानो जायो एखनबा सोरनिबा बाथ्राखौ सोरबा सुखुवा सोरनिबा बाथ्राखौ सोरबा सुखुवा बेखिनिखौनो आं बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनोसै आरो आंनि बुंनाया बेखिनियानो गोरोन्थि जादोंबा निमाहा होनाय थागोन होननानै आं बेखिनियावनो आसा खालामबाय आंगोनि बर' फिसा होननानै गोजोन्थों गुड बाय।